माइ गोरलै माइरं गोरलै बावान दोनै दिनै बाथौ ब्लग एबा मन्दिराव नै बेखौ जों होनाय थालिर फिथा। गुड मर्निं लोगोफोर दिन मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसे बराय हरनाय जाबाय। दिनै माने न'हर लिरस्रांनायदो न'आव फुजा होनदा लोगोफोर माइ गोरलै माइरं गोरलै बावनायदों ओमफ्राय नै फिसाजोसो गनखौ सेखगासिनो ओमफ्राय फुंनिफ्रायनोथ' ब्लग स्टार्ट खालामबाय नालाय मा देखायलांनो नोंसोरनोबो देखायनोसै नायलांबाय थादों। न' दुवार लिरस्रांबाय दुगैस्रां लोबस्रां लाखांनानै स्रां स्र'स्रि जाबाय ओमफ्राय आरो दा साथि बन्थि लगायनो थाखाय तैयारि खालामलायनोसै आरो गोबाव जालाङोना सानाबो नै माबा 9ता जाबायानो टाइमा बावलांबाय थानोसै आरो नायलांबाय थादो। नै लोगोफोर रेडि खालामजुबना लाबाय खुरैयाव दोनबाय आरो ओमफ्राय नै बुट गाजि गय फाथै थालिर बेफोर माखा सब सुस्रांजुबना लाबाय ओमफ्राय बावहोलांबाय थानोसै। नै बावखांबाय ओमफ्राय बिखुनजोआ फैदोंमोन आरो नै जोंना बेफोरबायदि फाथलि हानानै होयो आरो लोगोफोर फुजा होरि होबाथाय मोनबा होदोङो ओमफ्राय इयाव गय फिसा फिसा हाखुन्दिना होदो गय फाथैखौ गोरलै ओमफ्राय नै बावखांबाय गोसोबो गोजोननाय मोजां नाङोना लोगोफोर ओमफ्राय नै सान्दुङाबो जा गोसा ओमफ्राय जियाबो जिथ' आंना दैलि ओंखारखाबाय थायो इखिजा फारसेखि जिखौबो मेचिनाव होदो फोरानफैदो इखिजा आरो न' दुवार लिरस्रांनाय साथि बन्थि लगायनाय ओमफ्राय नै मन्दिरावबो लगायखांबाय आरो साथि बन्थि लगायखांबाय बाथौबो मन्दिरावबो गोसोखौ गोजोननाय खुसि मोनलायबाय आरो बावनो थिनो हाबाथ' मोजाङानो नङा होमबा माइरं गोरलै माइ गोरलै बावबाय माइनाव बोराइ माइनाव बुरै आफा इसोरनाव आर'ज गाबबाय न'खरनि थाखाय गथ'फोरनि थाखाय सासे बाहेरायाव थानाय जायो ओमफ्राय दा बिसोरखौबो बावखांबाय नालाय जोंबो दा साहा अलपमान लोंनोसै ओमफ्राय सानजौफुनिखौ संहरनोसै आरो दिनैथ' समबारबो नालाय मिरामिस माइरं गोरलै बावनायदो नियमावथ' जायोमोन नाथाय मा खालामनो नियमखौथ' मा जायो दिनाव आरो उपाय गैया थेवबाबो मिरामिसबाबो सलायगोन ओंखामखौथ' जानो हागोन ना नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दा आङो जगार खालामहोलांसै सानजौफुनि थाखाय लाहार फाहार बिखुनजोना फैदोंमोन ओंखामजों होफैनाय फिथाखौ जानोसै हमनाय माबा बिहु बानायबाथाय हरो हा जाबांनायानो जाया नै इदिखौ बानायनायबो जाया जाबांनाय जाया आंनोबो थालिर हरदोंमोन न'आव दाननो फोमोननाय दंमोन जाग'नोनो हाया नानियाबो गगा मोनदोंना बाबुआबो जाबांनो नागिरा बिनागाबो लोमजाना दङ बिबो थान्दा नालाय जाबाङा ओमफ्राय आंलाय बेसे जानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै अलपमान जानो हाया गोजाबो मोनला ओंखाम ओंख्रियाथ' मोनखाबायानो दिनैथ' समबार नालाय मिरामिस जेबो गैया लोगोफोर उपाय गैया मा खालामनो ना मानिनो गौ नालाय मानिनांसिगोन नङा होमबा जिखौ जों फालिदोङो जायो बेखौथ' मानिना सोलिनांगोनानो मानिना सोलिबासो मोजां नङा होमबा दैलि आरो ना बेदरबावथ' मानो जाबाय थानो देहानि थाखायबो खथिसो बेनिखायनो देहाखौ मोजां लाखिनो थाखाय जों गेजेर गेजेर मिरामिसबो जानो हानांगौ ओमफ्राय आरो दा मोनखांबाय ओमफ्राय बाबुआ मोनफैथ'वाखैनो बाबु फैबा जानोसै ज'नो ओंखाम मिरामिसदोनो बोथिसे दिनै समबार गाबोनबो मंगलबार ओंखाम जानोसै ना बेदर जेबो गैया दिनै सम आलु दुन्दिया मोदोमफ्रु होनानै संबाय बिदिनो जागासिनो आरो माइरं गोरलै बावखांबाय ओमफ्राय जोंबो जानोसै भगबानबो बावबाय नालाय बिखुनजोदो बिजावजालिबोदो फैदोंमोन आरो नायनोनो माबोरै बावदों होननानै ओमफ्राय एसे हेल्प खालामना फैबाय गय आरो फाथैखौ माने फाथलि बेफोरखौ हानानै माने हेल्प खालामना फैबाय आरो गय फिसा फिसा हाखुन्दिना होफैबाय ओमफ्राय सानैनोबो साहा लोंनाल' थांबाय दिनै माने ओंखाम जाहोनाय जादिया ओमफ्राय नेक्स्ट माब्लाबा जाहोनायनि उनाव जाहोसिगोन आरो ज'यैनो न'खरैनो माइरं गोरलैदो ओमफ्राय दिनै आरो साहाल' लोंहोनानै हरबाय आरो बिसोरनोबो ओमफ्राय जोंबो दा जाहोलांनोसै ओंखाम गुड मर्निं लोगोफोर सोरांलायबाय नै खावब्ला नुजाफैलायबाय बेरेफुंजानि ओमफ्राय नै उसुंनिफ्रायनो नोंसोरखौ बरायहरलायबाय आरो फुं जालायबाय नालाय उसुङाव फैलायबाय ओमफ्राय जानाय लोंनाय बानायनोसै फुंनि दिनै गोबाव टाइम जाबाय माबा जाथाराखै आलु पर'था जायाखै दिनै आङो आलु पर'था बानायनो होनना सानदों आलु रुना लानोसै आरो जा थान्दा गुसु जादों सान्दुंआबो ज्रां ज्रां आलुखौ बोखांबाय ओमफ्राय एबारो बिगुरखौ बोख्लानानै सिफ्लेलायनोसै संख्रि हालदै होनानैसै बेथ' लाखांनाय जाबायानो आटाया जोंना रेडि बानायनोसै लोगोफोर बानायना लानोसै ดูเห็นมาในขนาดนี้
लोंसै लोगोफोर होमब्लाबो माथो बादाम बाथोन जा गोजांनाय मोनदों फुंनिफ्रायदि गुदुं गुदुं लासानो गलायलांनाय गोरानै बानायनो होनना खालामदों गोरान थाइसे बानायदों ओमफ्राय खि होना बानायबाय गुरै मोजां मोनबाय नङा दै जाखां ओरैखां दुगैस्रांना लालायबाय आरो ओमफ्राय मैयाथ' ब्लगखौ आं फोजोबनाय जायाखै नालाय ओमफ्राय दिनै नेक्स्ट बारावबो खालामबावनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय जोंना आवगायो माइरं गोरलै जाबाथाय ज' बाहागि जाजोबनाय जायोमोन दा गैला गावबागाव हारसिं हारसिं जाजोब्बाय आरो गावबागाव माने बावनानै हारसिं गावबागाव जाग्रा जाबाय नहले आवगाय जा ग्रोम ग्रोमै गाजा गोमजायै माने जायोमोन बाहागि गोबाङैनो दा नाथाय गैला हारसिं हारसिं गावबागाव जाबाय आरो बेफोरबायदिनो बहुद थाबाय थानाय नङा होमबा लासै लासैनो सोलायहोनो आरो सोरबा सोरबा टाइम मोनाबो जायो समाव न'खरनि खामानि फोजोबखां आरिखांसो बेफोरावबो थांनाय जायो नाथाय सोरहाबा सोलाबा बिदिनो लासै लासै बायलाङो आरोना थेवबो माबा मोनसे जाबा प्रग्राम जाबा बाहागिफोरा जोबोर हेल्प खालामो मावो दाङो थाङो हाबा बिबा खारज खखम जाबाथाय जोंना बिदि आरो दाबो दं नाथाय जोङो माबाया आरो अनलायै दाबो मोजाङै दं होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनिसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोनबा बाय बाय गासैखौबो